दासान्दि एनडिए दोलोनि गोबां गोख्रों दैदेनगिरिफोरा उफ्रा बिसायख'थिखौ देरहानांगौ थांखिजों बिसायख'थि फोसावदिं मेल लानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादिनो दिनैबो बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ आरो मन्त्रि अशोक सिंगाला सिडली बियाबनि खना खनला मोनफ्रोमबो गामिफोराव जोबोद गोख्रोङै बिसायख'थि फोसावदिंनायजों लोगोसे गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जयनिं जानाय सुबुंफोरखौ नाजावनानै लानायखौ नुनो मोन्दों। गुबुन फारसे बिपिएफ दोलोआ 80,000, इउपिपिएल दोलोआ 1 लाख, कांग्रेस दोलोआ 70,000 भट लानानै देरहानायनि मिजिंथिदों। नाथाय सोर देरहागोन सोर जेनगोन बियो सिडली बियाबनि रायजो राजाफोरनि आखायाव। दिनै सानसेनि गेजेराव 14 नं चिरां दुवार बियाबनि गुबुन जायगाफोराव बिसायख'थि फोसावदिं खालामनायनि अनगायैबो गाहाय खुंगिरि रमद बर'आ चिरां जिल्लानि सान्थिपुर हिरिम्बापुरि बाथौ फैलामनि वाल बाउन्डारिजों लोगोसे माखासे गोनांथि जानाय इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ मावफुंनो खोथा होयो। लोगोसे बिपिएफ दोलोखौ गोख्रों रावजों फिनजाथाय होनानै बुंथियो दि बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरखौ फिल्डआव ओंखारनाय नुनो मोनाखै। नाथाय गोबां इस्युफोरजों लिंक गैयै खालि इमोशन्सल' थानाय बै गोदान आरो देरफुनाय लाइमोनफोरनो बिपिएफखौ हाग्रामा महिलारिया हगारनानै होबाय होननानै बुंथियो आरो बिपिएफनि बेबादि थासारिखौ दुखु मोननाय फोरमायो। दिनै सान्थिपुराव जोंनि बिसायख'थिनि मेल लादों। बेजों लोगोसे बे गामियाव रायजो राजाफ्रा बे थानसालिखौ नायजानो लुबैदोंमोन। दा बे हिसाबै आं फैदों। जोबोद मोजाङैनो बिथांमोना डिसिप्लिनाव लाखिदों, मोजाङै खौसेयै बिथांमोना बेवहाय धोरोमनि हाबाफारिफोरखौ मावगासिनो दङ। आं गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोना आगोलावनो बुंदोंमोन बेवहाय बाउन्डारि वाल नांगौ होननानै, बेखौनो बुंग्रोदों, बिनि उनाव बायदिसिना खामानि मावगोन। दा बाउन्डारि वालखौ गोबां बाउन्डारि वाल अलरेडि सेंसन जाखानाय दङ, बिथांमोननियाबो दङ, बिथांमोना लासैनो बेखौ मावनानै लानो हागोन। आरो आङो मोजां मोन्दों जोंनि जि धोरोमनि दैदेनगिरि बिथाङा बुंदों जे लेखा फरायनायनि बाथ्रा, मोजां थासारिनि बाथ्रा, बे गासैखौबो बिथाङा बुंदों। गामियाव डिसिप्लिन लाबोनायनि बाथ्राफोरखौ बुंदों। आरो बेबायदि जुदि बयबो धोरोम आफादफ्रा खौसे जानानै एबा गावबा गावनि लेभेलावबो रायजो राजाफोरखौ सांग्रां खालामनो, डिसिप्लिन खालामनो, माखासे जौ एबा बायदि थासारिनिफ्राय उदां खालामनो खामानि मावोब्ला जोबोद मोजां जागोन। आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो आंनि फारसेनिफ्राय साबायखर बावो। सार, बिपिएफ दोलोआ बाजार गला थांनानै बिसायख'थि फोसावदिंनायखौ जों नुदों। सार, माबा मोनसे गोहोम गोग्लैगोन नामा इउपिपिएल दोलोआव? आं सानाखै बेवहाय जेबो गोहोम गोग्लैगोन होननानै, खारन एसे दुखु मोननाय थासारिसो जादों जे बिपिएफ दोलोनि दिनै दैदेनगिरिफोरा फिल्डआव नुनो मोनाखै। साफा सानै गोदान आरो यां गथ'फ्रा जिफोरानोखि गोबां इस्युसफोरजोंबो बारा लिंक गैया, खालि इमोसन मोनसे दङ, बिसोरनोनो दिनै बिपिएफखौ हाग्रामा महिलारि बिथाङा हगारनानै होबाय। आरो बिथांमोना खुनु चेन्ज गैयाजासे, गुदि आरो बिजौ गैयाजासे खोथाफोरखौ बुंनानै बाजारफ्राव बिराद हब्रा रायनाय भाषाजों बुंगासिनो दङ। आं साना जे बेजों माबा मोनसे गोहोम गोग्लैगोन। बेवहाय खुनु रोखोमनि गोहोम गोग्लैया। आरो आथिखालनि रायजो राजाफ्रा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ मोजां मोना। रायजो राजाफ्रा नों खामानि मा मावगोन गावसोरनि बाथ्राखौ बुंनांगो। आरो राजखान्थि हान्जाया गावनि मेनिफेस्ट'खौ लानानै इलेक्सन गेलेयो। स' बिथांमोननि मेनिफेस्ट'आ मा, एजेन्डाया मा, बेखौसो रायजोफोरनो बुंनांगो। सोरखौबा रायनानै बिसायख'थि गेलेबाथ' रायजो राजाफ्रा मोजां मोना। सार, मोनसे समाव बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना इउपिपिएल दोलोखौ गाज्रि राव भाषा बुङो होनना बुंदोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारिनि खुगानिफ्राय मुर्ख बायदि रोखोम खोथा बुंनायखौ जों नुनो मोनदों। हाग्रामा महिलारि बिथांनि जि बेलेन्स एसे गैयै बायदि नुदों आं दासान्दि बिथांनि साननाय हनायफ्राव। हयथ' बिथाङा गोबां फ्रास्ट्रेसन जादों, नार्भास जादों जे राजखान्थिया जे जोबसिगोन। दा नंखायनो बेफोर खोथाखौ बुंदों। दाख्लै जोंनि बयबो मानियो, बयबो सिबियो जोंनि सासे गोख्रों दैदेनगिरि, गोदो गोदायनिफ्रायनो रायजो सभानि एमपि जाबोबाय, आथिखालाव मन्त्रि, एबसुनि आफादगिरिमोन, बिटिआर गोरोबथायाव गोबां खामानि मावदोंमोन। बिथाङा साहित्य एकाडेमि बान्थाबो मोन्दों। इउजि ब्रह्म बिथांखौनो बिथाङा बिराद गाज्रि सोदोब बाहायदों। दा बेफोरबायदिजोंथ' राजखान्थि जाया। नोङो राजखान्थिया मोनसे जायगायाव थागोन आरो व्यक्तित्वआ मोनसे जायगायाव थागोन। स' बेफोरबायदि राजखान्थिजों हाग्रामा महिलारिया मा बुंनो नागिरदों आंथ' बुजि मोनाखै। थेंक इउ।